अनला ओंख्रि संलायसैलाय आरोना लागायसै देखाबायबो नै माखासे अन जागासिनो दं उवाल सुवाल गैया बुस्थुआ बेंगलरावसो जाहैबाय नालाय बिराद गोजान गैला साबसिन एवनांगौ जाहैबाय उफाय गैया आरोना माने जों भिडिअ'आवसो थायो नालाय गाहायनि थाला मोनसे जाहाथे बाथोन देनायखौ खोनाहैया बेखायनो बे बस्थाखौ लाबाय आरो नङाबाबो गैला जाहैबाय जिस्रिबो गोमसारजोबो ना दिल्ली गेजेर ओंखायनो नै बस्थाखौसो लानो गोनां जाबाय फाइनालि गाइस जोंना नै दैया दुंबाय आरोना दानिया जोंसो जोंना खारैथ' गैया बेखौ होनांसिगोन आरो उफाय गैला सदा होनसै गासिखौबो होखानोसै जालायबाय आरोना दासो जोंना रेडि जागासिनो दं आरो नायनो मोनथारसिगोन दसे थाबानो आं गैया दिनै रुमाव आं हारसिंसो खामानि मावजोबगोन गासिबो दा बिदिसो दं आरोना जोंना लोगोफोरा गासिबो बिराद खस्थ' दङ खामानि मावनो जानायाबो दानालाय खेबगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना खाथियाव नायोब्ला नाथाय बेयो थारैनो नंखाय हनै आदा बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो गैयालामोन मोनबा सानो गोजानाव मावहैदों साख्रि मावनाय बायदि एसे सानानै होनोसै आरोना गाइसफोर नै सागङा अनला ओंख्रिया सिथर सिथर थागोन ना बे सानोसै गोथाव जानो थांगासिनो जोंनि अनला ओंख्रिया दा नोंसोर जानायखौ नुबा जानोसो लुबैलायगोन आरोना बिराद गोथाव जागासिनो दं आं दा नोंसोर देखायदों जानायखौ आंनाव बिराद गोसा जादों बिराद स्रोम जादों आरोना माब्ला बिराद गोथाव जादों बेदर होनाय बायदि मोनजालायसिगोन बरिया तामाम देखायगासिनो दं नोंसोरनो लाइटबो गैयालै खोमसिथार
आं नांगौ जायासै माने उखैनाय मोनासै आरोना दानि बावैसो जादों